गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी जारागुरि फरायसालिमायाव ओनसोलनि थांनाय मेट्रिक आनजादाव सेथि बाहागोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ दिनै बरायनायजों लोगोसे मान बावो। सा 50सो फरायसाफोरखौ आर'नाइ आरो अनथोब होनानै ओनसोलनि गोरों गोरा आरो फोरोंगिरिफ्रा मान बावो। फरायसाफ्रा इयुनाव आरोबाव जाहाथे साबसिन फरायनो हायो आरो गोजौ थाखोनि सानथौनि जायो बेनि थुलुंगा होनायनि नोजोरजों गबिन्द बसुमतारी कलेजआ बे मान बावनाय थुलुंगाखांआरि हाबाफारिखौ दिनै लायो। फरायसालिमानि गोरायुं दानसोरां इस्लारिया फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोननि कलेजाव 70% मोननाय फरायसाफ्रा आबुङै बेसेन नाङै मुं थिसननो हागोन आरो 70% खम मोननाय फरायसाफोरा 50% रेहायाव मुं थिसननो हागोन। दिनै नैबे गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरि बेवहाय फेलिसिटेसन प्रग्राम लानाय जादों। बे हाबाफारिया जों मोनसे सेन्टार हायार सेकेन्डारि जारागुरि बे ओनसोलाव जायनाखि गथ'फोरा फार्स्ट डिभिजन मोननो हादों बे गथ'साफोरखौहाय दिनै आर'नाइजों लोगोसे बिसोरनो माखासे अनथोब होनानै बिसोरखौ बरायनाय जादों। इयुनाव जे बिसोरो आरोबाव फरायनो खाबु मोनो बा थुलुंगा मोनो बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो मोनसे गोजोनथाव खौरां नोंसिनि चेनेल बा नैबे मिडियानि गेजेरजोंनो आं फोसावनो सानदों जे सिगांनि बायदियैनो जोंनि कलेजावहाय स्टुडेन्टफोरनिफ्राय माखासे रोखोमनि एडमिशनफोरखौहाय फ्रियै लानाय जादों। दा बेफोर जाहैबाय जायनाखि फरायसा बा फरायसुलिया 70% आरो बेनि गोजौआव मोननो हादों बिसोरो नैबे बोसोराव फ्रियै एडमिशन खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे जायनाखि लेस देन 70%नि खमाव मोननो हादों बिसोरनि थाखायबो बा गासै स्टुडेन्टनि थाखायबो बेवहाय 50% एडमिशनावनो 50% फिसावनो बिसोर एडमिशनखौ लानो हागोन। बे गोरों फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव ओनसोलनि गोबां मानगोनां सुबुं फोरोंगिरि फरायसाफोरजों लोगोसे रायजोफोराबो नुजाथियो। गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।